बिपिएफ आरो इउपिपिएल एलायेन्स जानायखौ सारा बर' रायजो, सारा बिटिसि बासिया आरो बयबो राजनिथिक दोलोआ लुबैदों। जोंबो बिजु हिसाबै बेखौ आगोलनिफ्रायनो लुबैनानै दं आरो वेलकामबो खालामबाय थादों। 4 बोसोराव दानि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जानाखि इउपिपिएल बिजेपिनि मित्रजोट सरकार बिटिसिआव, बे सरकारा रायजो राजाफोरनि जेबायदि खोथा होदोंमोन, रायजो राजाफोरनो खामानि मावनो हायाखै। बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ माखासे जिनिसखौ मावनो हायाखै, जायनि थाखाय रायजोफ्रा बिथांनि सायाव जथेस्थ' गाज्रि मोननायमोन। रायजोनि सिगांनिफ्राय गाज्रि मोननायनिफ्राय बारग'नो थाखाय बे एलायन्सनि प्रपजालखौ, खौसे जानायनि प्रपजालखौ बिपिएफनाव होदों नामा? हाग्रामा महिलारियानो बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव बिटिसिआव बर'फोरनि राजनिथिखौ खौसे जाहोआ होननानै दाय होनानै इउपिपिएलाव बारलांनायनि जा राजनिथि बाहाय हाबनानै दङ, बेखौसो जों दिनैनि जानाखि प्रेजेन्ट सिटुवेसन इउपिपिएलनि नेताफोरनि खुगानिफ्राय ओंखारबाय थादों। राजानि भट, रायजो राजानि सेन्टिमेन्टखौ लानानै फैबाय थानाय इलेकसनफ्राव भट बुथुमनो हायो, बेनि थाखाय मोनसे गेम प्लान बानायनाय षडयन्त्रनि राजनिथि जों बेखौसो नुहरदों। दासान्दि बिटिसिआव खौसे जानाय, बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जानाय बा एलायन्स जानायनि बाथ्रा, बे खोथाखौ लानानै बिराद दुंहाव थासारि सोमजिबाय थादों। दा बिपिएफ आरो इउपिपिएल एलायन्स जानायखौ सारा बर' रायजो, सारा बिटिसि बासिया आरो बयबो राजनिथिक दोलोआ लुबैदों। जोंबो बिजु हिसाबै बेखौ आगोलनिफ्रायनो लुबैनानै दं आरो वेलकामबो खालामबाय थादों, आदरनि जनायदों। आरो खिन्थु खोथाया जाहैबाय, दिनै साननो गोनां बाथ्राया बेसो, बे जिनिसा बेसेबां साक्सेसफुल जाहैगोन? खारन जों नुदों, दा गावजों गाव बखिलायनाय, मुं सुलायबाय थानायखौ नुदों। बे जिनिसा जामारनांगौब्ला जों मानो गावजों गाव बखिलायबाय थादों? बेखौ जोंखौ मोनसे साननो बायद' खालामदों। इउपिपिएलनि आरो जोंना एबसुनि माखासे आफादगिरिनिफ्राय लानानै दैदेनगिरिफ्रा जे प्रस्ताब ज' जानांगौ होननानै होबाय थादोंमोन बिपिएफनि फारसे, बाहाय बिपिएफ दोलोआबो निस्सय खुनु बादा गैयालासे मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि मानसि फाथायनानै रायलायनायखौ सोलिहोबाय थादोंमोन आरो मोजाङै मोजां दावखोलांबाय थादोंमोन। खिन्थु हथात गेजेर खोन्दोआव जोंना एबसुनि मानगोनां आफादगिरि बिथाङा बे जिनिसखौ ससियेल मिडियायाव दामना होनानै, दिनै बेफ्रुसार होनानै, सिंनि पलिसिखौ बाहेरायाव बेफ्रु होनानै सुथुरफोरखौ साबधान खालामनाय जादों। दा जों बाहाय मोनसे साननो बायद' जादों। आरो इउपिपिएलनि माखासे नेताफोरनि, कर्मिफोरनि जानाखि खोथा बाथ्रा, बेयो जोंखौ बिराद साननो बायद' खालामदों। बे खौसे जानायनि जानाखि बाथ्रा, बे बाथ्राखौ जों मोनसे राजनिथिक षडयन्त्र दं, बेखौसो नुहरदों। खारन जों मिथिगौ, थांनाय 4 बोसोराव दानि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जानाखि इउपिपिएल बिजेपिनि मित्रजोट सरकार बिटिसिआव, बे सरकारा रायजो राजाफोरनि जेबायदि खोथा होदोंमोन, रायजो राजाफोरनो खामानि मावनो हायाखै। बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ माखासे जिनिसखौ मावनो हायाखै, जायनि थाखाय रायजोफ्रा बिथांनि सायाव जथेस्थ' गाज्रि मोनबायमोन। दा बे गाज्रि मोननायखौसो बिथांमोनहा मोखां सुस्रानो थाखाय, गावसोरखौ दस मुक्त, रायजोनि सिगांनिफ्राय गाज्रि मोननायनिफ्राय बारग'नो थाखाय बे एलायन्सनि प्रपजालखौ, खौसे जानायनि प्रपजालखौ बिपिएफनाव होदों नामा? बे जिनिसखौ जों साननो गोनां जादों। आरो दिनै बिथांमोना मा बुंनो नागिरदों? हाग्रामा महिलारियानो बे खौसे जानायखौ जाहोआ, बेबायदि मोनसे परिबेस स्रिस्ति खालामनानै बिथांमोनहा गासिबो दायखौ बिपिएफ, मेइनलि जोंनि बिटिसिनि बारग' चिफ बा बिपिएफ दोलोनि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांनाव जाबसिननानै बिथांमोनहा रायजो राजानि जानाखि सेन्टिमेन्ट, आबेग, हाग्रामा महिलारियानो ज' जाहोआ, बिपिएफ दोलोआनो ज' जाहोआ, बिदि मोनसे परिबेस स्रिस्ति खालामनानै रायजो राजाखौ गावसोरनि फारसे लांफिननायनि जा षडयन्त्र राजनिथि आरो बेखौसो जों नुहुरदों, नुहरबाय थादों, सानहरबाय थादों जे जोंनि। बिपिएफ दोलोनि माखासे नेताफोर, जायफ्रा दिनै बिभिन्न' कारनाव बिपिएफ दोलोआव एसे गावखौनो एडजास्ट खालामनो हाया हाया परिबेस बायदि मोनदों, बिथांमोनाबो मोनसे समाव हयथ' बिटिसि इलेक्सननि आगोल आगोल हाग्रामा महिलारियानो बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव बिटिसिआव बर'फोरनि राजनितिखौ खौसे जाहोआ होननानै दाय होनानै इउपिपिएलाव बारलांनायनि जा राजनिति बाहाय हाबनानै दङ, बेखौसो जों दिनैनि जानाखि प्रेजेन्ट सिटुवेसन इउपिपिएलनि नेताफोरनि खुगानिफ्राय ओंखारबाय थादों। बे बाथ्राफोरखौ सालिजारि खालामनानै जों नुहुरदों। गासिबो दायखौ बिथांमोनहा हाग्रामा महिलारिनावनो जाबसिननानै इउपिपिएलाव बारलांनाय बा इउपिपिएल दोलोआ जाहाथे रायजो राजानि भट, रायजो राजानि सेन्टिमेन्टखौ लानानै फैबाय थानाय इलेक्सनफ्राव भट बुथुमनो हायो, बेनि थाखाय मोनसे गेम प्लान बानायनाय षड़जन्त्रनि राजनिति जों बेखौसो नुहुरदों। खिन्थु बाहाय बिपिएफ दोलोनि बा हाग्रामा महिलारिनि जेबो दाय नङा। बिथांमोननि माखासे पलिटिक्स, गाज्रि पलिटिक्स, बे जिनिसखौ जों नुहुरदों आरो।